मा फंबाय निब्ला बेवहाय महनसि बेदर दं देखायाखै जों खावसे दोनथ'दों गाबोन जागोन हिनजावफोर मोनजानाय नङा दा हराव Canton. Hello guys, welcome to back again my YouTube channel. गामिनि थानसालियाव आमथिसुवा फोरबो दं लोगोफोर बेयावनो आङो थांगासिनो आरो अखा हायै लामाफ्रानो अबस्था गैला माथो गबरला जोब्बाय नै दैमायाबो देरसावलाबायथारदों माथो सि बिदि लामाजोंलाय बे गामिनि फिल्ड बेयाव दा बेलासियाव बोराय सेंग्रा बल मेच होनांगौ आमथिसुवानि मुङाव थाइलें मोनफैबाय आं लोगोफोरनि बेनि जोंना थानसालिया आर'ज जाबाय खोमा आथिं सुना लाग्रोनि र' एसे साफानो दे जोंना आर'जखौ जोब्बाय लोगोफोर जा दायो बायदिसिना फिथाइ सामथाइ जानाय लोंनायनि हाबाफारि दङ ओमफ्राय जाग्रा लोंग्रा फिथाइ सामथाइफ्रा नै आनारस थालिर माबा खान्थाल ओमफ्राय नै बुट आपेल आंगुर बल जोना देरहानायनि पार्टि जानोसै थानांगौ जानो जागोन दे थाब मोनाबा हरो बाराद्रायबा फैया दङ ना 3 केजिनि बाराया थिनथाय 3 केजि 4 केजि जानांगौ बेयावबो लाइट मोनसे गार' थांबायना लाया जागोन दय अरबोखादों ओइ साइनिखौना सिस्टेम ना दो मा खालामनो सावना गोदाग्राफ्रा जात सावला दे निलु सावबा साव ओइ खौ फसन खालामाखै माथो मानसि सानथुबे आमत होजायो बेयाव होजोबजायो साइसि गोथायदा आङो 11 दे इबो होजोबब्रा बेयावलाय मा खैखि लाबोदोंमोनलाय गासै 11 ना 11 केजि बेयाव हो दिसो दे गनखौनो गोबर फाराखै बहाय हाबलाबायनांगौ दे गन गोबर फारफ्रा सिखाखौ मोननो सिखा निथिंसो दङ ओरै खादो खानानै मा एसे लीला होनदों नामा आथिं सावजादों मा फंबाय निब्ला क्या बात समझो कर रे ये खुशी लोग खुदा नहीं कमलाई लोखब दे ओराय ये दाल आराम से बुंनाय थ' आरो लाबोदो सावखाया होबाय खामाखै दाबो जे मोजां साव खामबाय उखुन्दै गबाय आमथिसुवानि बेदर जानो नागिरदों नै बल खेल जोनानै सेंग्राफ्रा जेनबाय बोरायफ्रा देरहाबाय खमसेखम बेवहाय महनसि बेदर दं देखायाखै जों खावसे दोनथ'दों गाबोन जागोन हिनजावफोर मोनजानाय नङा दा हराव Canton. दायो हरनि 10 जाबायबो ना हरनि 10 जाबाय मोनगौमानि गारथाबाथान जासिगोन आरो लोंनाया दङ 1500नि गाव गाबागाव बस्ता लायै लोंनांगौ माथो
उन्दुना थाखानांगौ ना लोंनानै 1500नि नै बेदरा मोनबाय जोंना लोंनोसै एसे अखा जिरायनोसै नंगौमा नायदों गोथां